Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel फिन खनसेबाव big update सफैदों बेनो जाबाय दिनैहाय रां सोगोन नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ जेरै अरुणोदय बेनिफ्राय पेन्सन एनसीएम लोन मा जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो लोगोसे बिग आपडेटआ बेबो जे अग्निवीर अनलाइन एप्लाइ डेट ओंखारबाय जाय फंबायमोना गोबां नेगासिनो दंमोन फाइनाली 25,000 वेकेन्सिस क्लास 8 पासनिफ्राय 10 पास एचएस पास डिग्री पास नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हासिगोन डेट ओंखारबाय अफिसियेल हिसाबै दा जों बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किम लोननि बागै नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन बेनो जाबाय बर' रावजों दा बिदिब्ला जों नायगोन फार्स्टआवनो राङारि अनसुंथाइनि सायाव दा फाइनाली जों फैबाय आसामनि स्किम बेनो जाबाय अरुणोदय दा डेट ओंखारबाय नोंथांमोननि डेटआ दिनै रां सोनायनि डेट जाबाय 10 डेट जाबाय नोंथांमोना मोनसिगोन दा बेखौ मोननो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन जुदि गोदानबाबो गोजामबाबो लिंक थानांगोन 950 रांखौहाय मोननो बेनिफ्राय आसाम स्टेटआव गासै 52 लागा रेशन कार्ड दङ बेखायनो जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना फैबाय थानाय 3.0 आव नोंथांमोना मोनखागोन आरो दायो मोनबाय थानाया गासै 27 लागाल' अरुणोदय स्किमखौहाय मोननो हादों अके दा बेखायनो जाय नोंथांमोना अरुणोदय एप्लाइ खालाम सानदों 950 रांखौ मोननो जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव मोनगोन बेखायनो दिनै सोगोन दा गोदान गोजाम नोंथांमोना मोनसिगोन आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव जेब्ला गोदान फर्म साबमिट जायो अब्ला नोंथांमोना बे आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजों लिंक खालामथार होमबासो नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय पेन्सन मोनग्राफ्राबो दिनै मोनसिगोन आरो लोगोसे माइरं मोनग्राफ्राबो हमना ला 10 डेटनि सिगां नोंथांमोना मोननो हागोन दा बेखायनो जायफ्रा पेन्सन मोनो नोंथांमोनाबो एकाउन्टआ एक्टिभ थानांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन आरो गोदान 3.0 जायोबा बिसिडिसि लेभेला पन्सायत लेभेलाव नोंथांमोना अफलाइन हिसाबै फर्म साबमिट खालामनांगोन अब्लासो बे स्किमावहाय नोंथांमोना मोननो हागोन आरो जेब्ला जायो हमना ला 2024 आव जानो गोनां नोंथांमोननि बैसागु बायनानै जेब्ला जायो अब्ला नोंथांमोनाहाय आपडेटखौहाय मोननो हागोन दा बे जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ दानिया जों थांसै बेनो जाबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननि अग्निवीर स्किमनि सायाव एबा इन्डियान आर्मिनि सायाव दा बेयाव थांनाय सिगां मोनसे आपडेटबाव बेनो जाबाय स्किम नोंथांमोननि लोन एबा नोंथांमोननि इयुथ्सनि 2 लाख लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय आत्मनिर्भर योजना सीएमनि दा बेयाव 1 लाख लाइमोनफोरा बांसिन फर्म साबमिट खालामबाय दा बेयाव मोननायनि चान्सआ दङ दा 2 लाख मोनगोननि गेजेराव फार्स्टआव 1 लाख बेनिफ्राय नेक्स्ट बोसोराव नोंथांमोना 1 लाख आरो बेनिफ्राय 50%आ फ्रि बेनिफ्राय 50%आ नोंथांमोना गभर्नमेन्टनो हरफिननांगोन थाइसेबो सुद हरनाङा थाइसेबो बारा हरनाङा 1 लाखआव नोंथांमोना 1 लाख हरनांगोन आरो 1 लाखखौ नोंथांमोना मोनगोन दा बे जाबाय जेब्ला इन्टारभिउ डेट ओंखारगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव स' दानिया जों फैबाय अग्निवीर नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ डेट ओंखारबाय बेनो जाबाय 13 फेब्रुवारि नोंथांमोना 13 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो अनलाइन डेट नोंथांमोना मोनबाय एक्टिभ जासिगोन एप्लाइ खालामदो नैबे 25,000 भेकेन्सि जेराव जिडि कनस्टेबल ट्रेड्समेन बेनिफ्राय क्लार्कआव टेकनिकेलाव नोंथांमोननि बैसो जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा आरो एग्जामा नोंथांमोननिया अनलाइन एग्जाम जाग्रोगोन फार्स्टआव बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोननि साख्रि दा जाय फंबायमोना नेगासिनो दंमोन दा फाइनालि लिंकआ एक्टिभ जासिगोन 13 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना खालामदो एन्ड बेनिफ्राय एग्जामा एप्रिलनि लास्ट उइकआव जागोन नोंथांमोना मेआवहाय रिजाल्ट मोनगोन आरो नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बराव जयनिं जाहैगोन इन्डियान आर्मियाव एबा अग्निवीराव दा बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय जों दानिया क्राइटेरिया नायनोसै स' नोंथांमोननि क्राइटेरिया बैसो चेस्ट बेनिफ्राय हाइटआ बेसेबां जानांगौ जों दानिया नायनोसै दा नोंथांमोना जिडिआव खालामनोबा मेट्रिक पास खालामनांगोन 17 हाफनिफ्राय 21 इयार्स बेनिफ्राय 10 पास खालामनानै नोंथांमोना 45% थाथारनांगोन मिनिमाम एन्ड गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन बे जाबाय अफिसियेलि गाइडलाइन्स एन्ड बेनिफ्राय टेकनिकेलाव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय जेरै साबजेक्ट दङ फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्सआव नोंथांमोना 50% थानाय जाथारनांगोन एबा 50% मार्क्स मोननांगोन आरो गासैबो साबजेक्टआव नोंथांमोनाहाय 40 नाम्बार मोननाय जानांगोन होनना बुंदों अके बे जाबाय नोंथांमोननि टेकनिकेलाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि क्लार्कआव दङ स' क्लार्कआव नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसो दङबा आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया गासैबो हागोन एचएस पास खालामनांगोन नाथाय 60% थाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 50 नाम्बारा मोननाय जानांगोन बैसोआ सेमान दङ एन्ड बेनिफ्राय ट्रेड्समेनाव नोंथांमोना 10 पास खालामनानै गासैबो साबजेक्टआव 33 मोननांगोन होनना बुंदों नाथाय पार्सेन्ट बेयाव बियाखै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना क्लास 8 पासनिबो दङ नोंथांमोननि ट्रेड्समेनाव बेयावबो नोंथांमोना 8 पासजों लोगोसे गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन देन बैसोआ 17 निफ्राय हमना ला 17 हाफनिफ्राय 21 इयार्स नाथाय 23 इयार्स जागोन जाया जेब्ला अफिसियेल गोदान गाइडलाइन्स फैगोन नोंथांमोनजोंहाय सेयार खालामगोन दा बेनोमोन नोंथांमोननि एन्ड हाइटआ नोंथांमोना जोंनि एसटिआव 162 बेनिफ्राय चेस्टआ 77